दिनै जों रावबो फिथाइ थायै बिफांखौ गाया। फिथाइ थायै बिफांखौ गायनानै जेबो लाब गैया। दिनै जों बयबो बे बुहुमाव फांफा फांफा बिफांफोर आरो बे बाथ्राया खुनु गोदान नङा, नाथाय बेखौसो गोसोआव ला। फांसे बिफांखौ बिनि फिथाइनि दारैसो सिनाय मोनो बे माबायदि बिफां। दिनै नोंखौबो सिनाय मोनगोन नोंनि आखल आखुनि दारै, नोंनि रायलायनाय, नोंनि बुंनाय, नोंनि स्वभाब, बेफोर गासैबो नोंखौ सिनायथि होयो। नों माबायदि मानसि एबा माबायदि बिफां, फिथाइ थायग्रा ना फिथाइ थायि। दासिमबो जुदि नों थगायबाय थायोबा, गाज्रिखौनो जाबाय थायोबा, लोंबाय थायोबा, गाज्रि सैताननि खामानिफोरखौनो मावबाय थायोबा, मिथि नों फिथाइ थायनो हायाखै। आरो गोसोआव ला, रुवाया बिफांनि गुदियाव नांनानै दंखायो, दानस'नानै अराव गारनो थाखाय। दिनै जों जुदि सैथो इसोरखौ सिनायबायबा, मोनबायबा, जोंसो बे सैथो इसोरनि सिनायथि होनांगौआ, जोंसो साखि होनांगौआ। नाथाय जोंनो जुदि जेब्लायबो थगायनायजों, निसा जिनिस बाहायनायजों, गाज्रि खामानिफोरजों गफबनानै थायोबा, सानसे गाबनांगोन बिखा सौयै सौयै। मानोना सानसे हिसाब हैथारखानांगोन, बिसारनि दिनाव गसंथारनांगोन, रावबो सासेबो गनाय नङा। दिनै जों साननानै नायनि फिथाइ थायग्रा बिफां ना फिथाइ थायि बिफां। नाथाय मिथि बिफांनि गुदियाव रुवाया नांनानै दंखायो।